फानसतनै चिरिकजा बखा किचिगी गाबजा मकल मुक्तै गोपलों मकलनि मुक्तै हावा कलायजा सत्य जुग रग हंखाय तिनि अमो हायके बुमानि मकलनि मुक्ति हावा कलायफुरु हा गोलै साखामों बुमा अबसा हनै चिरिगी काफुरु ओ हायुं हा गोलै साखामों अमो हायके नुमा दं बायब्रो बेलायनो खायरकना सिंसाखै खरकसा बुमा हास्पातालो फाय चिरिगै ओ आनि बसा हनै नायतुगै खाचि खाब्रुम गेरे गर मकल मुक्तै गोपलों ओंगै दंफुरु हास्पातालनि बररक बेबागनो आदम सावाना जागलायखा तामं मागालायखा तामं खानो सोंलायखा साका आनि बसायनो बिनि बसानो बोथारि पाइखा हनै खाचि खाब्रुमखा बिनि बसानो नायतुगै दं आफ्रुबो बिनि बसा माइयाखौ ब साइसि माइया बिनि बसा अफ्रो बजागा फिया अजरानि बिसिंगनो बिनि साजोकनि सागनि लागमा गोरैखा बसाक हिं बिनि मांसि मिसि हास्पातालो सिरिं गलायजा अखु गतै आमा पापा हनै रिंमनि खरां बिनि खुगदै अंखरलिया भाइके खरकचा बुफा अंगैबा सागनि साजोकनो बोथारनाय बिलिभ खायमान लायलिया साबैमान लायनिया स्राबसानि बागै अ भिडिअ नुफ्रु आं सुदासा आं सागबो कन्फ्युजन दं उफ बाहायके खरकचा बुफा अंगै निजिनि सागनि साजोकनो बाहायके बोथारि माननाय हनै आंखे ते गुबुन कुनु कक हुइजारक दंना आमो हेराके वानसुगै दं फियाबा जकन जेफुरां डिटेल्स खनाका अफ्रो बेलायखेनो वानाका अमायना कायसा मांगुलि बायब्रो जों ताबुक नखा चिनि त्रिपुरा हास्तेव तामो अंगै दं तामो चुलि दं बेलायखेनो वानावा सिंसा बायब्रो कायसा पाइया सनितै कायसा पातिमो कायसा पाइया सनितै कायसा आसक दे चिनि प्रजारनि कपाल हामियांलां फायबायब्रो आं नायथकब्रो तिनि कक सालायनाय खरकसा राक्षस पापी जानवर खरकसा बरकनि ककनोजों तिनि सालायनाय बाहायके बो बिनि सागनि बेसादजोंनो बिथिचारि बय बोथारका त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सा दफानि बिसिंगो अमनो पहिले आमोहाय पार्टिमं ओंखाना हनै आं वानसुगो साना थांखे हाय तांगै ब बिनि सागनि बेसानो बा बोथारका बिनि अरबा तामो कुनो माया करै दे तामो रिजन ओंगैमान तामो कक हुइजाब दंगैमान जेनि बागै बतेनि बिनि बेसाजोकनो माया नांलिया इंकाके बिनि सिगांबो कायसा अ चेराइनि सिगांबो तै खरकसा चेराइनो ब बिथिचारि बोथार जाखो बेलाखेन वाना मा सिंसा अ चेराइनि सिगांबो खरकसा चेराइ इंमानि बनबो ब आमो हायकेन बोथार जाक फिया लाचि किरिवै बिहिक देबुनो कुनु सालिया वानसुगैना दे बायब्रो फिकुलिया बालायनि वाना मा सिंसा को निजिनि बसानो ब बाहायके हायके बोथारिमान पयला आमो हाय तै खरकसा ब बोथार जाक फिया ताबो हाय सेकेंड टाइमो जेफ्रु बिनि बसाजोकनो हाय बिचारि बोथार कांकेनो बिनि बिहिक दंगैमान लिया बखा फाटिखा चिरगी कापखा लुकोरंनो साका हे ताबुकसि जों सावैमान बमो हाय पापी ओ बरक बमो हाय यागनि नामो चेराइनो बिथिर ना सगांनि याग किसाफान कलैलिया आंखे आमो हायनि साना मसुगो काइनि फैमिली दुइटा संसार नरा हाकचाल तंदे अमो हाय दमंग चामुंबाय अमो हाय दमंग रगो तागदालदि आर आं बोरि रगनोबो साना मचुंगो चाकरि खालायनै खाना खांकाय कबर जावै ताइ जाचाय खाया कायजाक दे कायजागिया आमो खाय तं ब जागा तं अमो हाय जाचाय खाया करिनो ओ चाकरि खायगा कन फाट खारि फानो थांनाय नगो फानो चामब्रि बक्स सालायनाय फिया बिनि डिटेल्स ब कायजाक दे कायजागिया बिनि बिहिक दे तं बसाबुतै दे तं ब जागानि ता मासो बिसि कुनु डिटेल्स कायदि आंगै होमबा अमो हायके गोबां कुकनो केज आं नुखा जब खाय दंगो नक बाय हाकचालो दंगो बसर नगो फाया अमो हाय रक बरक अमो हाय खायनानि गोबां कुक चान्स दं
Nogo faya, parao bini family tongo pia, nogo faya, Agortolao bara na witoniru. Nijin bihik besaya ke tonglai, omo haibo tongo. Tabuk je recently incident nungman bohaino. Bini duituita songsar bo, kaini family. Yang waisa hain bagi bini kita mo, kaisa family no siring ke tonnai, bukta, tai kaisa no fan salok sini. Omo haineta, besar buri hamzaya hani ba bro. Asa ke betari manai?